मानसिखौनो गोथां गोथां सावो थ' हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ'हाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय नोंथांमोना जिथुनाखि दायो ससियेल मिडियाआव ओरैबायदि भाइराल जादों बे अर खामनाय सासे गथ'नियाव अर खामनाय भिडिअ'आ ओरैबायदि भाइराल जादों ओमफ्राय बिनि गेजेराव गोबां इउटुबारफ्रा बा गोबां भिडिअ बुथुमगिरि बिथांमोना माने भिडिअ'खौ फुल होआलासिनो लादों भिडिअ'खौ थिगानो ला आं जेबो साना लानायखौ खिन्थु भिडिअ'खौ फुल लायालासिनो माने रायजोनि सिगाङाव बै जानाय जाथायखौ क्लियारलि माने गुवारै फोसावना होआखै आरो नैबेखौ आं जोबोद दुखु मोनदों जाथाया जाहैबाय बेखौ सोरबा बायदि इउटुबारफ्रा ससे ससे लानानै गुदि गैया बिजौ गैया बैफोरबायदि खालामनानै हगारदों आरो दा रायजो राजाफ्रा बेफोरबायदि लानानै हगारोब्ला बोरै मिथिनो नंगौना नङाना दा बेखायनो लादोंब्लाबो माने भिडिअ'खौ मोजाङै नायनानै बा खोनासंनानै क्लियारलि रायजो राजानो माने बुजायनानै बाङायनानै होयोब्ला मोजां जागौमोन होननानै आं सानो आरो सोरबा बायदिया बुंदों खाला जादु सोरबा बायदिया होनदों माने नाटक सोरबा बायदिया होनदों बेफोरबायदिनो नाना रोखोम बायदिसिना ओरैनो बानायनाय बेफोरबायदि होननानै गोबां बुंदों आरो सोरबा बायदिया होनदों दानि जुगावबो जोंनि बर'नि गेजेराव दायना अजाफोरखौ फोथायबावो नामा होननानै बुंदों आरो थ' दिनैनि बे भिडिअ'आवहाय नोंथांमोननो आङो खोनासंहोनो बै जिथुनाखि जानाय जाथाय न'खरनि हिनजाव मानसिजों आङो फन रायलायनानै नोंथांमोननि गेजेराव खोनासंहोगोन नोंथांमोना मा कमेन्ट होयो नोंथांमोना मा सानो बिनि बागै दायो नोंथांमोना कमेन्टखौ खालामनो हागोन आरो नोंथाङा भिडिअ'खौ लानो गोसोब्ला गुवार खोनासंनानै मोजाङै माने रायजो राजानि सिगाङाव फोरमायनानै हो आरोखि स' लोगोफोर भिडिअ'खौ नायलां माने आं नोंनाव फंनैसो बाथ्रा सोंनो नागिरदोंमोन आरोना मा बाथ्रा जेन'बा बे मा नाम होनदोंमोनलाय बे नानिनिया मोदोमाव अर खामनाया जिनिमा हा जिनिमा ओमफ्राय बे जिनिमाया जेनेबा बे अर सावफैग्राफोरखौ जेनेबा बेफोरखौ नुयोना नुवा जोंबो नुदों नै आं खोन्थानि र' फार्स्ट टाइमावनो समावनो लामा खनायाव फुल खनायाव थानानै सासे मानसि थाफैदों ओमफ्राय बेखौ बाबुआ बेथ' बेरायग्राखा नालाय मोना मोना फैनानै बाबुआ नुनानै होख्रावफैबाय आरो सोरबा मानसि दं होननानै ओमफ्राय दाना बेयो अर खामजानाया नाहैबा लावनो मोसौ सौनो ओंखारनाय बायदि फेखायलाबायबाय ओमफ्राय बिदिथ' नुजोब्बाय नालाय खारजोब्बाय जोंबो खारनानै दाना गाबख्रावबा गामिनि मानसिफोरा फैबाय आरो दाना गामिनि मानसिफोर फैबा नागिरबा गैया ओमफ्राय गैया नालाय जोंबो न'आव हाबनो गिबाय थाला मारिनानै खारनानै थाहैबाय जोङो ओमफ्राय दाना मानसिफ्रा होनबाय न'आथ' मोजांसो मानो गारनानै खारनो दरजा होथेबानो रावबो जेबो खालामनो हाया होननायखाय जमा उन्दुबाय जों बिजावजालि बे गथ'फोरखौ लानानै ओमफ्राय दाना फुङाव थायै थाबाय हरसे थाबाय बियो हरसे थानानैहाय ओमफ्राय दा थाबाय जोंथ' मिथिया बेखौ बिदि हर थादों ना मादों दाना बे न'आवनो थाबायदां थानानै बोरमाखौ न' सिङाव सोना गालांबाय बोरमाखौ ओमफ्राय फार्स्टआव माया खामजेननायमोन न'खौसो सावग्रोदो न' सावदों औ न'खौ सावखांनानै मानसिखौ नागिरदों आरो ओमफ्राय खारनाय नुदोंनो नागिरबाबो मोनासै नालाय ओमफ्राय दाना आरो अखानायै सुनिबार खालि हाथायाव थांजोबबा गथ'फोर गोजायाव जिगाबखौनो सावफैलायबाय गथ'फोर गोजाथ' नङा जेनेबा बे अर खामजानाय बिजावजालि इसोर दंमोन ओमफ्राय बिबोनां गथ'फ्राथ' स्कुलावसो थांजोबखादों ओमफ्राय दाना फायखानाखौ सावखांनानै दसे थानानैहाय सारिथा बायदियाव जिगाबखौ सावखांनानै सारिथा बायदियाव फायखानाखौ सावफैबावबाय फायखानाखौ सावबा मानसिबो नुवा जेबो नुवा आरो मानसिबो नुवासै नालाय ओमफ्राय जायबा अर खामजादों बिसोर नुदों आरो आलि साजों बे जिनिमाजों जोंथ' नुवा नालाय बिसोर नुदोंनो सानै खारलांदों होनबाय नालाय होसोबाय आरो हाग्राजों बेंहैजोबबा गैला मोनासै दाना थायै थाबाय सुनिबाराव बिदि खालामबाय नालाय देवबारावहाय जोंनाथ' ओंखाम जादोंमोन नालाय गिर्जायाव ओंखाम जानायाव थांजोब्बाय आरो ओमफ्राय जों आफाजों आंजोंल' न' नेदों दाना जों न' नेबाय थानायाव जेबो जायासै गिर्जानि मानसिफोर फैजोब्बाय गिर्जा खालामनो होनबा बाख्रिखौ सावफैलायबाय मानसिबो नुवा जेबो नुवा हारसिं थेब होनबाथाय अरानो जोंखायो ओमफ्राय दाना बाख्रिखौ सावखांनानै रायजोफोरनि गेजेराव न' सिंनि पर्दाखौ सावलायबाय दरजानि पर्दाखौ औ बेबो मोखांनिखौ नङा सिंनि बिथोरनिखौसो ओमफ्राय बेयावहाय टेप होननानै
अर ब्ला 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 जोंबायना बयबो न' सिङाव हाबहैजोबबा खोमोरहैबाय आरो खोमोरहैबाय दाना समबार खालि फुङाव थायै थायै थानानै फुङावनो आरो ओमफ्राय नोंसिनि आदा मोनफैदोंमोन ओमफ्राय माबायदि जायो जाथाया होननानै बुंबाय जों होनदों आरो रायलायबानो जायो रायलायनांला सोंनांला होनदों आरो दाना बे गथ'आ ओंखाम जानानै आखाइ सुदोंमोन आखाइ सुनायावनो एम्फौ मासे खिब्रमा बायदि बाफैदोंमोन आरो ओमफ्राय दा बेखौ फोसोनायाव मोदोम गंसे अर जोंदों। खिब्रमा बायदि ना सिखिरि बायदि? सिखिरिथ' नङा खिब्रमा बायदिसो सिखिरि होनाखै। ओमफ्राय अरखौ बुखुमोरजोब्बाय बिदिनो दै आर'ज खालामनाय लुबाय ओमफ्राय थायै थायै थानानै आरो मंगलबार खालि जोंहानाव माइ दुलियानो खामलायबाय। बिदि जादों आरो ओमफ्राय नै दिनै मैयाजों दिनैजोंलाय जेबो जायाखै फास्टिंबो थागासिनो ना। जेबो जाथ'वाखै दालाय। बेफोरबायदि जागासिनो आरो होमबा ने? जाग्रोदों जोंहानावनो फरदाखौनो सावो खिनानै गालाङो बिदिनो रावबो गैयाबा दै माबा माबि गारस्रावना गालाङो थोरसि लथा जों सानो गथ'फोरजों सोर खालामो बेबायदि सानोमोन आरो ओमफ्राय माइरं मागिग्रा फाग्लिखौसो दरजाखौ सावलांदों होननानै रायनो थांदों आं बेखौनो। जोंथ' मिथियाना बिदि होननानै इदिनो बारा जालांबायनो आरो। ओमफ्राय दा जेनेबा नोंसोर मा सानो जेनेबा बेखौ मा जेनेबा मानसि खालामदों ना मा खालामदों बेफोरबायदि सानो? दायोथ' मानसियो बरमा बानजों अर हरदों होननानै बुंदों आरो। मानसिफोरा ने? मा बान होनदों? बरमा बान नङाबाथ' बेबायदि मानो खामफैलाबायनो मानसि नुवा मा नुवालाय मोदायाबोथ' बिदि सावा। बेफोरबायदिनो दां होनबा ने? जोंजोंबा मा केस दंमोन बेबा मा सानदों ओंखायनो जोंखौ बेबायदि नासयगासिनो। सिगांनिफ्रायनो बेफोरबायदि एसे जागासिनो आरोना सोर बे मेगन गोसा बेबा सोरबा जादों जानाया सेप्तेम्बर मास अक्ट'बर मासनिफ्रायनो जाब्बाय थाखादों होमबाबो जों पात्ता लायाखै आरो सोरबा गोसो गाज्रि मानसियानो खालामलाङोदां होननानै न'आबो लामा खाथि नालाय जोंना हर गेजेरमानि सिथ्लाजों सोरबा थाङो लामा थाबायग्रा जौ फाग्लाफोर दां सानो आंथ' बुहुद बोसोर जाबायना हारसिं थाबोनाया फिसाफोरखौ लानानै। ओमफ्राय बे मा होनो ओमफ्राय बे नानिना मा नाम होनदोंमोन? जिनिमानि ओमफ्राय दाथ' बिमा बिफायालाय मा जेनोथ' गैला? मानो बिमा बिफा गैया जाखो दङ दा बे नोंसोरजों जाम्बा जाम्बियालाय माथो खालामनो रोंनो। जाम्बा जाम्बिना बारा जालांबाय बिमायाबो आंनि फिसा होननानै फात्ताबो लानो रोंला न'आवनो फैयाबा जालाङाव थाबाय थायो। बेमार जानानै दं आरोना? ओमफ्राय जिनिमाया दा नोंसिनाव दं थाबाय थादों आरो ने दा दं आरो ने? जेबो जायाखै न'आवनो दं दालाय जेबो जायाखै खामानि मावदों। आलासिफोरबो जोबाखै नालाय फैगासिनो। दे होमबालाय ने? दे। हेल' लोगोफोर नोंथांमोना खोनाखाबाय निस्सय नोंथांमोननि मेगनजों खोनाखाबाय नोंथांमोननि मेगनजोंलायनो खोमाजों खोनाबाय मेगनजों दायो जेनेबा नुनाय बायदिखौनो सानना लादो ओरैबायदि माने डेन्जार आरो ओरैबायदि मा बान होनदोंमोन आं बानखौ बरमा बान ब्रह्मा बान बेफोरबायदि सन्देह खालामदों आरोखि माने बेफोरबायदिया माने आंथ' खोनाफेरामोन नुफेरामोन नाथाय दिनैनि दिनाव बेफोरबायदि जायो बा बेफोरबायदि जादों होननानै माने खोनाबाय आरो माने बिथांमोननि न'खरनिफ्रायनो दायो खोनानो मोनबाय जिथुनाखि जानानै थांदों ओमफ्राय आरो बै जिथुनाखि गथ' निजिमा होनदोंमोन नामा? जिनिमा बे जिनिमा होननाय गथ'नि बिमा बिफायाबो माने जाम्बा जाम्बि माने जेबो साननो रोङै जेबो माबानो रोङै बेफोरबायदि बुंनो थाङोबा फाग्ला फाग्लिफोरबायदिसो बेफोरबायदि जानानै दं आरोखि बिसोरो ओमफ्राय माने गावनि फिसाखौ आबदाल लानो रोङा गावनि फिसाखौ माने जेबो साननो रोङा बेफोरबायदि जानानै दं ओमफ्राय दा बिनि थाखाय माने बै जिथुनाखि दा नै बिस्रा गावस्रानि माने बिब' फंबाय बिब' बिनानाव बिदि जायो नामा नै बिसोर माने बिमायंनाव थायो आरो ओमफ्राय दा बिस्रा माने खांनाय बायदि जाबाय आरो उन्दै समनिफ्रायनो खांनाय बेफोरबायदि जाबाय आरो दा बिमा बिफाया माने गावनि फिसाखौ जेबो फात्ता लानो रोङै बेफोरबायदि बेमार जानानै बा ब्रेनफ्रा सर्ट जानानै दं आरो लोगोफोर बिनि गेजेरावहाय आङो दिनै
मा बुंबावनो बे भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनो सानबाय नोंथांमोना भिडिअखौ हाजासे जेनेबा शेयार खालामना हो जेन बयबो क्लियारलि गुवारै बयबो मिन्थिनायफोर बायदि थ' लोगोफोर थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय